बेंगलराव जानो ना आसामाव जानो ना बड'लेण्डआव जानो गोसोबायदि ना आयै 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 नै माबायदि लोथौआव बिदियासो बिराद गोथाव जायो लोगोफोर एसलाय जे मोनमारबाय दा जानायावबा माबोरै हाबसोजोब्बाय आफाजों आइजों देनजारखानि दा सुबा स्राव नुगोन र' नै नाया जोंना ना सारना मोनबाय होमबा नै आबौ मोना नास्राय माबे मोनो दै हैनो सनियावहाय थांबाय आरोना थांनायनि लाहार फाहार जाबाय आरोना जोबथ'बाय दिनै जोबथ'बाय आंनाबो उदैया सेमसिगोन मैथाजों नाजों लोगोफोर नै दिंखिया दाउदै गोथाव गोथाव जानोसै हेल' फ्रेन्ड्स वेलकाम बेक माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ चेनेल फार्स्ट सिगाङाव थाबाय सुदिनि भिडिअ'आनो जाहैबाय ब्लग जागोन आरोना दिनै सानसे ब्लग बानायगोन आङो स' दायो फार्स्टआवनो जोङो फुङाव आदै सोमखोरखौ लोगो मोनबाय आरोना एक्सन डाइरेक्टर मेरला फिल्मावनो नुखायो जानांगौ नोंथांमोना एक्सन खालामो डेन्जार जायो आरोना बिनि एक्सना नोगोर मोजां मोनो आंबो स' दायो बेयो आंखौ फोरोंगोन आरोना एक्सनाव ओमफ्राय गाहाबो एसे भिडिअ बानायनो नागिरदों आरोना जोंजों माने एक्सन खालामनानै स' जोंबो खालामफानोसै होननानै खालामबाय आरोना स' ट्राइ नायगासिनो आरोना माबायदि जायो नोंथांमोना नायलांदो स' भिडिअ स्टार्ट खालामसै लेट्स गो ओमफ्राय दायो जोङो लास्टाव नाबो हमगोन आरोना आबौजों नायलांबानो जाबाय एक्सन स्टार्ट Oh sorry yang bawa dah. Wow. Oh my. Oh sudah. Action. Ahora थांदो shit tale ओमफ्राय खावलायाव जाबाय उदैयाव ओरैजाय नामा वान ओरैसो ना वान होबाय गोबोरो खावलायाव येस एकदम खेबसेनो होबाय पजिसन लानानै फुरा नों मारै लायो सखारनायाव होदो ओमफ्राय स्लाब होनाय जागोन नो बिराद खस्थ' दंखाबाय दा 3 2 1 स्टार्ट टप पजिसन लालाय वन मोर लास्ट एसे नोङो एकदम ओरै फासयना ओमफ्राय बै बुस्थुखौ बिदि होजाखाबाय ना दसे फोथाराव टाइम पास खालामफैदों आरोना लोगोफोरनो सानजाखौ फोरोंगासिनो आरोना आदै सोमखोरा
नै थांनायनि लाहार फाहार जाबाय आरोना जोबथ'बाय दिनै जोबथ'बाय आंनाबो उदैया सेमसिगोन सानिया मोनजों सान्देया मोनजों आदारजों लोगो मोननानै खेमहांबायथ' थांसै आरोना लोगोफोर आरो सानजौहायबो खयथा जाखोथाय टाइमाबो टाइमा जाबाय दा 7:28 गाबोन फैबावगोन औ फैनोसै सानफ्रामबो ने एभ्रिडे दिनैनि थाखाय जोबथ'बाय फुरा बुलायबाय थागोन जों जेराव माला गानै गानै जागासिनो दाउला मेथाइनो आबौना सारनायखौ नायनो थाखाय जुस लाबाय मेंबायबो आबौआ ना सारगासिनो ओमफ्राय बेसेबांनो नायलांसै ओंखाम दाबो फैदो बिस्रा ना सारनो नागिरलायबाय नै आबौजों मामिजों नै आसामावबो सारफैलायबाय जोंना नै आसामावबो नाजों ना मा जालु आयै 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 हे गोसोबायदिसो बेंगलराव जानो ना आसामाव जानो ना बड'लेण्डआव जानो गोसोबायदि ना आयै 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 हैस आयै जेया बुसो ओइ ना सारग्रा पार्टिया देग्लाय बर'नि नियमाव ना सारनाया बिदि सारोनो लोगोफोरनो बिदि सारो औ सिलिसो बेनिफ्राय एसे देरबाथाय सारलायबाय ए फिसौ बारदों मासे बाबा नाखि नालाय लोगोफोर फैदोलाय बेंगलरनि मानसि आसामाव फैदो लागौ बुंबाय आरो जेयाव माबायाव मुसारियाव बुंबाय बेखौ दोनथ'लायबाय नै माबायदि लोथौआव बिदियासो बिराद गोथाव जायो लोगोफोर अर्गानिक ना नालै इयो आं बासिगासिनो आयै बारबायल' गेरजोबखागोन दिनै गवा बारलि माथाम बारलि आयै खोन्थादोंमोनथ' नंगौ आं गाइखेर बायनाय नङादां नोंना बिब'आ हा ओंखायनो जादों आंहा जायो गाहा जायासै नालाय ओंखायनो खोन्थालासो जायो बिराद सालुखा बारा सारनाङा नास्रांगोन बोथिया खोनाबाय बोथिया दासो जाहांदों दङ मिलाहाय नै मोनजेनबाय बारगोनसोलै बे जे मोनमारबाय दा थुब थाब होनलायनाया बेनोमोन औ दंबावोदां वा गराय जा गिदिरखा नै माबायदि थानाया बिराद फाग्लाखा चाइनानि बायदि हाबसो थाखाथारा दहायनाथ' ओइ जानायावबा माबायदि हाबसोजोब्बाय आफाजों आइजों दे नोगोरखा जोंना जानांगौ बादि माथो देन्जारखा सुबा स्राव नुगोन र' लाबोदो बेयो नै दै लांफैदोंमोन थांसै न'आव साइकेला नै सनिया जाजोबफैबायमोन दा थांफिनजों हारसिङै वा आबैया साइकेल सालायखावबाय जोंना आबैया उरायबाय एर'प्लेन बायदि दैया गंबाय दैया गमारबाय दा ओंखारबाय दैया गगोन होननानै
मोजांनो दहाय आयु खेबग्रामनि आबौसो थांगासिनो मामि मोननो दै हैनो सनियाहाय थांबाय आरोना दहाय थिखा लांफाबाय आं सनियाखौ ओमफ्राय नै आं दा हारसिं फैफिनबाय साइकेला आबौ हैथानो साइकेल नारसोगासिनो आरोना नै सा खोथिया नै नाया जोंना ना सारना मोनबाय होमबा नै आबौ मोनना नाखौ सुनोसै नै दानिया नाखौ सुनोसै आरोना नास्राय देन्जार मोनखानो माथो नास्राय नै सिंगिया लोगोफोर नुवाखै दै साननै सिंगि ओंखारदों आंना थायो नाखौ बारखांसिगोन आरोना नास्राय गोरियानो बांसिन निस्लायानो गैया निस्ला गैया बे ओरैनो बोखावला बेखौबो नाङालै मासे मानै गाहाम बुङा ओरैनो नर्माल रानलाबायदो ओरैनो फिसा जायो नै दिनैना ओंख्रिया मा संगोन थास' आथिं मुला दिंखिया फाजा सानै थास' आथिं सायगासिनो मैथाजों नाजों लोगोफोर नै थास' आथिं नै लोगोफोर सानजिया मा खालामदोंथाय दा जानानै सामब्राम हागासिनो नै ओमफ्राय आनैया मा बानायगासिनोथाय मिथिला दानिया नै लाइ मैद्रु संदों आरोना आनैया नै बेखौ अरदाबाव संगासिनो आरोना नै भिडिअ आपल'ड होगासिनो मामिनि मबाइलजोंसो खेबनांदों आङो ओंखाम जानोसै नै दानिया जोंहा मैथाजों ना गोथांजों नै मुला मैद्रु दिंखिया दाउदै थास' आथिंजों ना गोरान जानोसै